गोसोआवै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया आंलाय बे जोनोम मोनसेयाव रागला थामारसिगोन नामा आं हिनजाव मोनमारनाय नंला नामा हिनजावनि आखाइनि संनाय ओंखाम ओंख्रि मोनजानाय नंला नामा आं बोरायना थासिगोन नामा बिदिनो गोदो गोदायनि गानफोरखौ खोनासंबाथाय बिखा बिख्लो खामजोबो बेफोरबायदिनो गान खोनासङै समफोरखौ बारहोआबा जेबो उपाय गैला आंहा मा दरजा गाबलाबायखोलै आया मा नुदोंब्रा आंलाय मेगनासो बोरैबा जाबाय नामाब्रा आंनियालाय र' नङाय मानसि मारसो ना मोदाय मारसो दागि आं मानसिसो आं नोंनि सेरावनो फैदों मा होनखो नों आंजों फैबाय आंजों हाबा जानो फैदों ना ओरैनो फैदों नोङो आखाइखौ खोलैदे सिगांग्रोथ' जिरायनो होग्रो बिनि उनाव रायलायगोन दे फैदो जिरायफैदो बा मालाय मबाइल गोदान लालायबायदां हारसिं गोदाव सोराव मोनोखाय टाइम पास खालामनो मबाइल गंसे लादों इसा आं दिनै बुजिनानै मोनासै जेब्ला आं नोंखौ हाबा खालामनो लाबोदोंमोन नों गाबै गाबै न'आव थांफिनबाय ओमफ्राय दिनै मा गोसोखांनानै नों आंनि न'आव फैफिनखो मानो फैदों नों इसा आंजों आं नोंनियाव मोनसे गोनां खामानि लानानै फैदों नों बुंलाय देलाय दाबायदियाव नोंनि जिउआव आं फैफिनोब्ला नों आंखौ बजबगोन ना बजबा इसा नों बेफोरखौ दिनै मा बुंफैलाबायदों औ नों आंखौ बजबगोन ना बजबा बेखौल' बुंलाय आंहा नोंनो बुंफिनो जेबो राव गैया इसा आं जेब्ला नोंखौ हाबा खालामनो लाबोदोंमोन नोंनोथ' आंखौ मुगैनानै बासिनानै न'आव थांफिनदोंमोन आरो दा मा साननानैथो आं बायदिखौ नोङो बजबफैफिनखो नों जेबो बुंफिनालासे आंनि सोंनायनि फिननायखौल' होफिनदो आं नोंनि जिउआव फैफिनबाय आं नोंजोंनो हाबा जानोसै नों दा मा बुङो येस न' गोख्रैनो बुंदो इसा नोंबो बिमारि बायदिसो जाबाय नामा जोमैया जेरै आंनि थाखा फैसाखौ नुनानै नोंखौ आंनियाव फानहरदोंमोन दा बेबायदिनो नोंबो आंनियाव फैफ्ला फैफ्लि आंनिफ्राय थाखा लुथिना लांनो नागिराखैथ' ओहो नों साननाय बायदि आं नङा बे बाराव नों आंखौ फोथायदो ओइ इसा नों मानो गाबदों दे आं नोंखौ फोथायबाय नों आंजों फैमारबाय नाथाय मा नाथायबाव नों फरायबाय थानाय मानसिया मा साननानै आंजों फैफिनखो मानो नों बेफोरखौ जेबो बुजिनाय नङा जेब्ला बै समाव मादैया आंखौ नोंनो फानदोंमोन आरो आं नोंनि न'निफ्राय थांखांनायनि उनाव आंखौ गासैबो मानसिफोरानो गाज्रि होनना बुङोसै बै दिननिफ्रायनो आंखौ रावबो सासेबो मोजां होनला आंखौ गासैबो खालाय होननानै सानोसै अ बेनि थाखायसो आंजों फैफिनबाय बाथ्राया बिदि नङा नों जुदि आंखौ लाखिफिनोब्ला आं आंनि फरायनाय आंनि न'खर आंनि बिमा बिफा आंनि थांखि सिमां गासैखौबो ज्राब गारनानै आं नोंजोंनो हाबा जाफैनोसै उन्दै बैसोब्लाबो आं नोंजों हाबा जानोसै आं मानो नोंखौ लाया इसा नोंखौ लागोन हिनजाव मोनैयावसो आङो बेसे फाग्ला बायदि गान खोनासङैनो गाबलाबायबाय थायो नों आरो आंनि जिउआव फैफिनो आं नोंखौ मानो नाजावा बिदिब्ला जागोन नोंबो जुदि आंखौ नाजाफिनोब्ला दिनैनिफ्राय आं नोंनि हिनजाव होननानै सानदो नाथाय नों आंनो दानो 1 लाख रां हरग्रो 1 लाखआ आंनि थाखाय गोबां गोनां जानानै फैदों अन्नानै नोङो आंनो 1 लाख फैसा हर बे 1 लाख फैसाखौ लानानै आंनि मावनो गोनां खामानिखौ आं मावनानै नोंजों फैफिनगोन नों आंनि सायाव फोथायनाय लाखि प्लिज इसा एथ' बुरजा फैसाखौ नों लानानै आंखौ थगायनाय नङाथ' आरो नोंनि एथ' बुरजा फैसा मानो मा जादों मा खामानियाव बाहायनो आंनि बाबाया केन्सार जाबाय आंनि बाबाया दा हस्पिटालाव दङ दा आंनि बाबाखौ फोसाबनो थाखाय गोबां रां नांगौ जादों बेनिखायनो दिनै आं नोंनि सेराव फैबाय अन्नानै नों आंनो फैसाखौल' हरदो आं आंनि बाबाखौ फोसाबनानै आं नोंजों फैफिननोसै आं नोंजों हाबा जाफैनोसै जागोन इसा आं नोंनो मा 1 लाख 2 लाखखौनो हरगोन नों नोंनि नोमफाखौल' मोजां फोसाबनानै फैदो दे र' थाथ' आं फैसाखौ लाना फैनि
हे गसाय गसाय नों आंनि खाफालखौ मानो बिदि लिरनानै होआ दिनै आं एथ' उन्दै बैसोआवनो गावखौ जासिनानै हाबा जानो गोनां जासिगोन दिनै आंनि बिफानि थाखाय फरायनो गोसो दंबावोमोन थांखि सिमां दङमोन बिमा बिफाखौ फिसिनो सिमां दङमोन नाथाय दिनै बाबानि बेमारानो गासैखौबो थेर बेथेर दिनै बाबा नोंनि बेमारखौ नायनोनो आं गावखौ गथायनानै लाफैबाय बाबा नोंनि बेमारखौ नायनोनो दिनै आं गावखौ गथायनानै लाफैबाय गासैखौबो बे जौआनो बानायदों दिनै आंनि बाबानि बेमार आंखौ बे हालोदाव बेफोर गासैबो बे जौआनो बानायदों ओइ जौ नों मानो एसेबां गाज्रि दिनै जौखौ आंनि बाबाया लोङामोनब्ला दिनै आंनि बाबायाबो बेमार जानाय नङामोन आंबो दिनै बेबायदि हालोदाव जानाय नङामोन नै इसा आं बेयाव नोंनो 2 लाख फैसा सोनानै होबाय बे फैसाखौ लानानै नोङो थां नोंनि नोम्फाखौ फोसाबहै आरो नोंनि नोम्फा हामबानो नाजाव फैफिन दे फैसा औ इसा बेयाव 2 लाख फैसा दङ न फैसाखौ लादो थेंक इउ माथो थेंकिउनि गोनांथिबाव नोंथ' आंनिनो हिन्जाव जाखाबायना नोंनि दुखुआव आंनि दुखुआव नों दाथ' जोङो बिदिनो थालायखानांसिगोन ना हरदो फैसाखौ आं थांनोसै फैसाखौथ' हरबायलै दा खोथायासो बेसेबां सैथो फोथायनोबो हाया बायदि मोनलायलांदों आंनि 2 लाख फैसाया दैयाव थांगारगोन ना र' आं उन थांफाथारगोन नंमारगौना नंमारा देहा ओइ देहा नों मानो बिदि गुजुदों नों बारा मोनथारबाय नामा बिनि हालोदाथ' जोबोद गाज्रियाव फैथारबाय बिखौ दिनै अपारेशन खालामाबाथ' जों आखाइसो थिखोनो नांसिगोन अह डक्टर आंनि फिसाया हामगोन ना आंनि फिसाया हामगोन ना मानसिखौ बासायनो लुबैदोंब्ला दिनैनि दिनावनो अपारेशन खालामनो नांसिगोन आरो खोथाखौथ' आं नोंनो मैयानो बुंखाबाय जोङो केस फैसा नङाब्ला जों बेमारिखौ मालाबाबो दाङा मानोना जोंहा बे प्राइभेट हस्पिटालसो गोबां मानसियानो बेमारखौ फोसाबगखांनायनि उनाव फैसा होनो मोनथिया गासैखौबो गावनि साननानै जोङो अननानै खालामो अपारेशन नाथाय जोंखौ रावबो अनफिना बेनिखायनो जोङो फैसा होआब्ला जों मावा ओइ डक्टर बाबु देरहा नों माथो मोजाङै रायलायनोबो हादों ओइ देरहा नों एसेसो मोजां मोनबाय नामा ओइ सोरांस्रि आंनि इसा फिसाजोआलाय नों बेयाव थादो आं गुबुन रुमाव थांनोसै नामा दे थांदो थां डक्टर फैसानि बदलि नोंनो आंनि फिसाजोखौ होब्ला नों आंखौ अपारेशन खालामगोन ना खालामा मा देरहा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों देरहा नों फिसाजोखौ मानो फानखो जेबो दाबुंसै सोरांस्रि राहा गैला सानसेबाबोथ' आंनि फिसाजोखौथ' बिलाइनो नांखागोन ना थेवबो देरहा आंनि फिसाजोआबो उन्दै बैसोनि बे दाबो जेबो रोङाखै बुजियाखै बेखौ नोङो मानो फाननो नागिरखो जेबो दाबुंसै सोरांस्रि आंनि बेमाराल' हामथोंसै आइदै आं थानो हाला डक्टर आं फोथायो नों आंनि फिसाजोखौ हाबा खालामगोन होनना डक्टर प्लिज आंखौ बासायदो आंखौ अपारेशन खालामदो नोंथाङा बेखौ मा बुंलाबायदों प्लिज डक्टर नों आंनि फिसाजोखौ हाबा खालामनानै नों आंखौ दिनैनो अपारेशन खालामदो आंहाथ' जेबो बुंनांगौ गैया नाथाय दानि जुगनि सिख्लाफोरनाथ' गासैनाबो मोजां मोननाय थाखायो नोंनि फिसाजोआबा आंजों हाबा जागोन ना जाया नों गनायबायब्ला आंनि फिसाजोखौ आं बुजायगोन आंनि फिसाजोआ आंनि खोथा मानिगोन फिफा फिसाजोखौ नों मा खालामनो सानखो मामा मामा आं फैबाय इसा नों एथ' गोबाव अबाव थाङा फिसाजोआथ' माथो मोजाङानो लाजागोन डक्टर बाबु आंनि फिसाजोआ हनै बेनो बिमा
फिसाजोखौ बाहेरायाव लानानै थांलाय। जागोन दे मामा, डक्टरा नोंनि बाबाखौ नायनोसैनो, थौ बाहेराव। जागोन दे, आं नोंखौ अपारेसन खालामसिगोन। नोंनि फिसाजोखौ नुनानै आंबो फसायबाय। थेंक इउ डक्टर, आंनि फिसाजोखौ नाजावनायनि थाखाय। जेबो जिंगा दासिसै, नोंनि बेमारखौ आं थाबैनो फाहामगोन। थेंक इउ डक्टर, थेंक इउ। आंनि बेमारा हामब्लानो आं नोंसोर सानैखौ थाबैनो हाबा होनोसै। डक्टर बाबु, नों आंनि फिसाजोखौ अरायसम मिनि खुसि लाखि। आंनि फिसाजोखौ नोङो अरायसम मिनि खुसि लाखि। आंनि फिसाजोनि मेगनाव जाहाथे थोबसेबो मोदैबो होया। डक्टर, नों आंनो खोथा हो, आंनि फिसाजोखौ नों खुसियाव दोनगोन होननानै। जिंगा दासिसै, आं नोंनो खोथा होयो। नोंनि फिसाजोखौ आं हाबा खालामोब्लाथ' बे आंनि जिउनि लोगोरि, आंनि हिनजाव। आं बेखौ जेब्लायबो खुसियै दोननो नाजागोन। दे, नों दसे रेस्ट लाथ'दो, बारा रायलायबाय थानो नांला। आं नोंखौ दसेनि उनावनो अपारेसन खालामगासिनो। मामा, दिनैनिफ्राय जेबो जिंगासिनांगौ गैला। बाबानि बेरामखौ फोसाबनो थाखाय आं फैसा लानानै फैबाय। न' मामा, फैसाया नाजावदो। न' मामा, बेयाव गासै 2 लाख दङ। 2 लाख? मामा, एसेबां बुरजा फैसाखौ बबेयाव मोनखो नोङो? मामा, बेफोरखौ सोंबाय थानो नांला, फैसाखौल' नाजावदो। मामा, फैसाखौथ' आं लागोन, नाथाय बे फैसाया सोरनि, बबेयाव मोनखो खोन्थादो। नोंनि जानो गोनां बिजामादैनिफ्राय आं लानानै फैबाय। मा? जानो गोनां बिजामादै? सोर? उनाव खोन्थासिगोन मामा। इसा, नों मा बुंदों? औ मामा, सिगां जेब्ला मादैया आंखौ सासे हौवानो फानहरदोंमोन ना, बै हौवाया जोबोद माहाजोन, आरो आं बै हौवानो गावखौ गथायना लाहैबाय, आरो आं बे फैसाखौ बाबानि थाखाय लानानै फैबाय। मामा, न' फैसाखौ नाजावदो।